मर्निं लोगोफोर नै दासो दुब्लिनिफ्राय सफैदों आङो आलु इसे मटर इसे खानानै लाबोबाय आलु इसे नैबे आलुखौ बिराद जानो गोथाव मोनो आं ख्राम ख्रामनो ओमफ्राय खानानै लाबोबाय आङो जानो होननानै गोथाङै ओमफ्राय नै पानिलावबो लाबोफाबाय फिसाथार पानिलावानो बिफाङा मोजां जायाखै एबारहाय ओमफ्राय नै दुन्दियाबो लाबोदों ओमफ्राय लाइ दङ ओमफ्राय नै गरसि थाइब्रैसो लाबोबाय आं गरसिखौबो नै इदिखौसो गोथाव मोनो बिदिखौ गोथाव मोनो ओमफ्राय नै इदि गुफुरखौ गोथाव मोनो ओमफ्राय बिफाङा नै इदियासो बांसिन दङ नै इदि गोलाव गोलावा इदिखौ जानो बासोगारो आङो ओमफ्राय दा लोगोफोर संहोलांनोसै दिनै सिमला बाजार जोंना बारा मैगं लाबा आङो माथ्र मैखुन जानो लुगैदों आङो फिसिनाय मैगं ओमफ्राय बेखौ लायना फोहैनोसै मैगंखौबो खाबथालायना लाबोदां हालाय सिलाय जानायनि बेसे जायो होननानै खानानै लाबोबाय आङो ओमफ्राय कबि फिसा फिसा लाना फैबावदो आं कबि ओमफ्राय नै कबिखौबो देरस्लाबियावनो खानानै लाबोबाय आङो बेलेगा खानानै लांबाय थायो देरनो होआ दाख्लैबो खानानै लांदों नै मानसि थाया नालाय फोथाराव खानानै लांखो मैद्रु जानोसै नै इदि बिलाइ बोराय बोरायफोरखौबो गारा आङो न'नि मैगं नालाय नै जि गोथावथार दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो बाजाराव जेबो नाङा मैखुनल' नांगौ ओमफ्राय नै आलुबो एसे लाबोदो आङो नै बिराद गोथाव मोनो न'नि आलु जाबाय था